आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 16 जुन दिनै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों खुंजानाय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होनना खौरां मोननाय जादों। फुंनि 10 रिंगायाव बे कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा बे कम्पार्टमेन्टेल आनजादखौ होदोंमोन बिथांमोना www.sebaonline.org वेबसाइटनि गेजेरजों गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। सोनाब बंग वेस्ट बेंगलाव सोमजिदों गुलि गावनाय जाथाय। वेस्ट बेंगलनि मुरिदाबाद जिल्लायाव बिएसएफ बर्डार सिकिउरिटि फर्सनि सासे कनस्टेबलआ गावनि सिनियर अफिसारखौ गुलि गावनानै जायगायावनो जिउ फोजोबदों होनना खौरां मोननाय जादों। बे गिख्रंथाव जाथाया थांनाय सनिबारनि हराव गावसोरनि थाग्रा केम्पनि सिङाव माखासे बाथ्राखौ लानानै सोमजिदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गुलि गावजानाय सिनियर अफिसारनि मुङा रतन सिं होनना मिथिनो मोन्दों। हादोराव मोनसेनि उनाव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायफोरा सोमजिगासिनो दङ। थांनाय बावैसो सान सिगां गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। थिग बेबायदिनो दैसानि दै देरनायखौ नायनो फैना 7 सुबुंनि जिउ खहा आरो 20 सुबुंफोरा दैसानि दैनि दाहारजों बोहैखारजादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुनेनि तलेगावआव ओनसोलजों बोहैलांनाय इन्द्रायणी दैसानि दालांआ हरखाब बायना 5 सुबुंफोरनि जिउआ जायगायावनो जिउ गोमादों आरो 20 सुबुंफोरा दैसानि दैजों बोहैलांदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ गोबां बोसोर जाबायमोन जायनि जाउनाव गोबारै हानाय अखानि जाउनाव हरखाबै दालांआ बायो आरो दैसानि दै देरनायखौ नायनो फैनाय 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामआ खौरांगिरि मेल लादों। धेमाजि जिल्लानि मुंख्लं एनडिएफबिनि नखरफोरा सोरखारनिफ्राय दासिमबो जेबो मोननो हायाखै होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। बेनिखायनो बिटिआर सोरखारनिसिम धेमाजि जिल्लानि मुंख्लं नखरफोरा अनसुंथाइ मोननो हास्थायदों। धेमाजि जिल्लानि बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि आफादगिरि प्रफुल्ल बर'जों लोगोसे मुंख्लं नखरनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि धेमाजि जिल्लानि मुंख्लं एनडिएफबिनि नखरफोरा दासिमबो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। बेनिखायनो बिटिआर सोरखारनिसिम धेमाजि जिल्लानि मुंख्लं नखरफोरा अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बिटिसिआव बारदोंसै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि गुदुं बारहावा। आसामनि मोननै रायजो सभा मासियावबो बादायनाय गैयालासेनो देरहानो हानाय एनडिएनि बिजाथिखौ बरायहैदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। बिजेपिनि बिजाथि कनक पुरकायस्थ आरो एजिपिनि बिजाथि बिरेन्द्र प्रसाद बैस'आ बादायनाय गैयालासेनो आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। गुबुन फारसेथिं गरेस्वर ब्लक अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एपिबि हानजाखौ दाफुंबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नोगोराव थानाय हाबा नब्लाङाव थांनाय मैया एपिबि राजखान्थि हानजाया गरेस्वर ब्लकखौ दाफुंनानै लाबाय। बे मेलाव बाहागो लादोंमोन एपिबि दोलोनि आफादगिरि अनजालि दैमारि बिथाङा। गुवाहाटीनि ट्राइबेल गेस्ट हाउसआव थांनाय मैया आसामनि ट्राइबेल सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंना जेंसिफोरखौ लानानै ट्राइबेल अर्डिनेशन कमिटि अफ आसाम (CCTOA) मोनसे गोनां मेल खुंनायखौ खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। गोबाव समनिफ्रायनो सा ढेकियाजुलि हालामनि रायजो राजाफोरा सफाइ दैसाजों भुगिनांनानै दङमोन। दैज्लांनि समाव दै देरनायनि जाउनाव फरायसाफोरा
फरायसालियाव थांनो हाया आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा हाथाय बाजाराव थांनो हाया, बेफोर फालांगि खालामनो हाया जानानै दंमोन। बेखौनो नोजोर बोनानै सा ओनसोलनि गं 30निबो बांसिन गामिनि रायजो राजाफोरा रां खांलायनानै थारायबारि सेन्टारनि साखाथियाव 150 मिटारनिबो बांसिन गोलाव औवानि दालांखौ बानायना लादों। सोरखारनि जेबो हेफाजाब गैयालासिनो रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै रां खांनानै बे दालांखौ बानायनाय जादों आरो बे दालांनि हेफाजाबाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां सहाय जागोन होनना बुंथिदों दैदेनगिरि दैमालु दैमारि बिथाङा। लोगोसे बे दालाङा अरायथा नङा, दैबानानि समाव मा जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया, बेनिखायनो सोरखारनिफ्राय दालां बानायना होनोबो खावलायहरदों बिथाङा। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।